नोंथाङा जिहेतु जोंनि बर' ओनसोलाव जिहेतु गोग्गानाय लाबोबाय दिनैनि बे बेलायाव मा बुंगोन? बहुत गोजोननाय मोनदों जोङो मोनसे बेबायदि गेदेरथार एचिभमेन्टखौ मोननायनि थाखाय आरो बेबो जोंनि बिमानि रावजोंनो फरायनानै बेसिक फाउन्डेसना बिमानि रावमोन स' बहुत गोग्गानाय मोनदों। गोबाङा खिन्थु बिमानि रावखौ फरायनानै गुबुन बिजोंसो फरायनो नागिरो नाथाय बहाबा सौग्रायो आं मिथिनाया जाबाय NEP नि जि खान्थि बेबायदि माने दिनैनि जि NEP बे NEP बर' रावजोंसो बांसिन गोग्गोमै माने सोलोंथाइखौ बा गुवारै बुजिनायखौ हायो बे नंगौना? औ NEP नि गेजेरजों जिफोरबायदि गोदान पलिसि लाबोदों माखासेया मोजां ओमफ्राय माखासेया जेनेबा बेयाव माहाय प्रब्लेमस दङ स' बेयाव आं एसेबां माबा बुंला जायखिजाया जोंफोरो बर' बिजोंजोंबो मोजाङै फोरोंनो हायो जोङो गुबुन गुबुन हादरफोरखौ नायोबा जेनेबा रासिया इउरप बिसोरबोथ' जेनेबा गावसोरनि बिजोङावनो फोरोङो जुदि बिदिनो जोंनि बर' बिजोङाबो जुदि मोजाङै फोरोंनो हायोबा अब्लानिया जोंफोरबो गावसोरनि बिजोंजोंनो माखासे गुबुन गुबुन आयदाखौ फोरोंनो हागोन बिगियान माबा माबि बेफोरबायदिखौ जेरैहाय जोंनिया दायो डक्टर फोरोंनो हांबा सापस हमनानै ला सोरबा बर' मिडियामनि फोरोंनो थांनाय मानसिफोरा डक्टर फोरोंनांदों खिन्थु टटेलि बियो इंलिसावसो फोरोंहैनाङो गावनि बिमानि रावाव फोरोंया दा बेनिखाय बेफोरबायदि इसु आरो दा बिदियाव आं सानो माखासेया बिदियाव प्रब्लेम्स मोनो दा जायफोरा स्टुडेन्टस बिदि हिसाबै बेफोराव एसे नायनांगौ आरो बेथ' माने गोजौ थाखोआव माने देरबोगोन बे बुजायथ' बे लासै लासै माने इंलिसआ मोनसे जिहेतु बेयो मिडियासो दा बे इंलिसआ मोनसे मिडियामल'सो दा सोलोंथाइ लानाया जेनेबा जोंफोर गुबुन गुबुन मिडियामावबो गावनि बिमानि रावावबो लानो हायो स' बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे मोजांथार मिडियाम बिमानि रावावनो मिथियोबा हरनाया जोङो न'आवबो बिमानि राव रायज्लायबाय आरो स्कुलावबो रायज्लायबाय बिदियाव माखासेया बुजिनो गोरलै जाहैयो आरो नोंथांनि माने गिबि स्कुलिंआ बबेयाव जादोंमोन? आंनि गिबि स्कुलिंआ गामियावनो जादोंमोन सामताबारि बे गुदि फरायसालि बेयावनो जादों थाखो सेनिफ्राय थाखो ब्रैसिम बर' मिडियामावनो बेबायदि बै समाव जेब्ला फरायजेनदों अब्ला बै समाव माने भेन्सार स्कुल जानो हागौ दासिमबो बिदिमोन बै सिगाङाव भेन्सार स्कुलमोन आरो जास्ट ओरैनो प्राइभेट लाम सामफोर होयोमोन नामा टिचार्सफोरनि बेबायदि ओमफ्राय दायो प्रभिन्सियेलाइस जाबाय स्कुला बहुत गोबावनि उनाव आरो बेबायदि ओमफ्राय हाइ स्कुल आं फरायसालि हाइ स्कुलाव बे जोंनि 1 किल'मिटारसो गोजानावनो ओमफ्राय बिनि उनाव आं 8 सिम बेयाव फरायनानै 9आव माबायाव थांबाय हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुलाव बे गभर्नमेन्ट स्कुलमोन ओमफ्राय बेखौ जोबखांनानै उदालगुरि कलेजाव थांबाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनिफ्राय डिग्रि बेयावनो कमप्लिट खालामदों ओमफ्राय 2012 होमबानो आं डिग्रि कमप्लिट जाबाय ओमफ्राय बिनि उनाव आं थांबाय माबायाव गेजेराव बोसोरसे गेप जादों एडमिसननि थाखाय ओमफ्राय उनाव आं पन्डिचेरि इउनिभारसिटियाव एडमिसन मोनबाय MA बेयाव 2013आव जइन जादों 13 to 15 बेयाव फोजोबहैबाय MA खौ ओमफ्राय एमफिल जइन मोनबाय एडमिसन सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव हायद्राबादाव बेयाव एमफिल जइन जाहैबाय कमप्लिट खालामबाय 2017आव ओमफ्राय 2017 कमप्लिट जानाय लोगो लोगो PhD लोगो लोगो जइन जाबाय ओमफ्राय नै दाखालि बावै कमप्लिट खालामबाय 2024आव बेबायदि जायफ्रा उन जोलै नोंथांनि उन फैगासिनो दं बिथांमोननि थाखाय नोंथांनि गुवार खावलायनाय मा थागोन? फैबाय थानाय जेनेरेसन जिफोरबायदि फरायसाफोर दङ गोसो होनानै फोरोंनांगौ मिडियामा जेखियानो मानो गोसो होनानै फोरोंनांगौ जोंफोर एसेबां डिमान्डिं बेफोरबायदि जानो नाङा जोंफोर गोबां स्टुडेन्टसफोरखौ नुयो बिमा बिफानि सिगाङाव ब्लेकमेल खालामनानै बाइक नांगौ स्कुटि नांगौ कलेजफोराव थांनो माबा इउनिभारसिटिफोराव थांनो होननानै बेफोरबायदि इसेबां डिमान्डिं खालामनाङा एफिसियेन्ट वेआव इडुकेसन्सखौ लानो नांगौ जेन न'खराबो प्रेसार मोनै बायदि बेनिखायनो जि मोनो न'खरा जिखौनोखि बेब'स्था खालामना होदों इंलिसानो हक बा बर' मिडियामानो हक जायखिजाया जेरावनो मोनो बेयावनो मोजाङै गोसो होलांगोन आरो दानि जुगावथ' आरो जोंफोर गोबां स्टुडेन्टसफोर लोगो मोनो मोजां मोजां स्टुडेन्टस बिसोरनिफ्रायबो जोंफोर हेल्प खालामनो हायो परामर्स लानो हायो माबोरै खालामबा माबोरै जागोन बेफोरबायदि आरो गोबां गामिफोरावनो जोंफोर दानिया बेबायदि फरायनायनि सुबुङा एसे एसे बांगासिनो स' बिसोरनिफ्रायबो जोंफोर परामर्स लानो हायो बेबायदि स' बेनिखायनो आङो फोरोंनायाव मोजां गोसो होगोन होननानै आं सानो गुदियावल' नङा कलेजावल' नङा आरो हायार इडुकेसनावबो जोंफोरनो बहुद नांगौ दा बेनिखाय अब्लानिया जोंफोरो बेखौ बिनि गेजेरजों जोंफोर सुबुंथोन जोंफोरनि गेजेराव बानायनानै लानो हागोन जायानोखि जोंनि समाज दानायाव सिबिनायाव सालायनायाव गोनांथि बेबायदि थेंक इउ नोंथांनि गथ' प्रस्पेर दैमारि गोग्गानाय लाबोदों बिफा हिसाबै माबायदि मोनदों नैबे समाव? आंनि बे गथ'खौ आं सानाखैमोन बेबादि मोनसे गेदेर एडुकेटेड जाथों होननानै नाथाय इसोरनि आरो मानसिनि परामर्स अननाय अनुग्रह आशीर्बादजों बेबायदि मोनसे मोजां फिथाइखौ लाबोबा आं बेनिखाय रंजानाय मोनदों।
जिहेतु नोंथांनि न'आ बिराद माने थासारिफोरा माने दिनै गाज्रि अब्लाबो नोंथाङा खस्थ' खालामनानै बेबायदि जोथोन लानानै दिनै गोजौ थाखोआव फरायहोनो हाबाय माखासे बिगोमाफोर दङ जायफ्रा गथ'फोरखौ माब्लाबा हगारसारना होयो बिथांमोननिसिम मा खावलायगोन आं जेरैबायदि बेबायदि खस्थ' खालामनानै कन्ट्रल खालामनानै गथ'खौ बेसेबांहालागै फरायहोनायनि बे माबाखौ मोनबाय गियानखौ मोनबाय आरो बेबायदिनो जोंफोर मानसिफोरा गासैबो गियानिखा बेनिखाय गथ'फोरखौ खांनानै जाहा थाहा हगारना होब्ला बे मोजां फिथाइ मोननाय नङा बे एकदम रोखाखा बेनिखायनो जाहा आं सानै साथाम साब्रै जा सासे जा गासैखौबो मोनसे गावनि रुल्स एन्ड रेगुलेसन्सखौ बाहायनानै गथ'फोरखौ कन्ट्रलाव लाबोनांगौ अब्लानो फिथाइ मोजां मोनो नोंथांनिया दायो गासैबो गथ'फ्रा साबेसेमोन आंहा साब्रै गथ'फोरमोन साब्रैनि गेजेराव साथाम हिनजावसा आं बिसोर गासैखौबो हाबा होबाय दायो बे प्रस्पेर'आनो लास्ट दायो माने दा हाबाबो जाबाय जेनेबा हाबाबो जाबाय गासैबो माने न'खराव दायो साबा दङ आबै फिसाजो साबा दं आं नोंथांनाव मोनसे खोथाखौ सोंनो लुबैबाय जिहेतु दायो नैबे समाव नुबाय जे गोबां गथ'फ्रा बायदिसिना मबाइल लानासो बहाबा जिरायनानै समखौ बारहरो बेयो मोजां नामा मबाइलजों गेलेबाय थानाया मोजां नामा एक्सुवेलि मबाइला गाज्रि बुस्थु नङा बे बिगियाननि मोनसे अबदान आरो बेखौ दायो स्टुडेन्टसफोरा जायफोरा टेलेन्टेड बिसोरो बे मबाइलखौ नायनानै जिहेतु एडुकेसननि मेइन बुस्थु बेफोरखौ बेयाव नागिरना मोनो खिन्थु जायफोरा बेखौ सानालासेनो गुबुन रोखोमनि मा होनगोन गाज्रि पिक्सारफोरखौ नायो आरो बेखौ फल' खालामो अब्लाना बिसोरनि लाइफ केरियारा गाज्रि जागोन बे रोखाखा बेनिफ्राय थारमाने बाहायोब्ला मोजां रोखोमै बाहायनांगौ बेनिफ्राय माने नायनांगौ गोसोनि गोजोननाय थाखायबो खिन्थु सोलोंथाइनि बिथिङाव बांसिन गोसो होनांगौ नोंथांनि गथ'आ जिहेतु दिनै बिराद गोजोननाय लाबाय बिमा हिसाबै जोनोमगिरि बिमा हिसाबै माबायदि होनांदों गोसोखौ नैबे समाव आङो गावनि फिसा जानानै बहुद खस्थ'नि गेजेरजों जोथोन लाबाय आरो फरायहोनो हाबाय बेखौनो गोजोननाय मोन्दों आङो बिनि देरहासार जाबाय आरो बिनि थाखायनो जायखिजाया जिहेतु माने एकदम उन्दैनिफ्राय जिहेतु जोनोम होनानै देरबाय उन्दै समाव माबायदि बिराद माबायदिमोन माबायदिमोन उन्दै समावथ' आरो माथो बुंबावगोन बिनि माबायाव सांग्रांमोन आरो सांग्रांखौ माहाय माबा खालामनानै दबथायबाय आरो माबाफोर गेलेयोमोन नामा बे गेलेनायफ्राव माबायदि गामिफ्राव जिहेतु जों गोबां गेलेनायफोरखौ नुयो मायाव गेलेयोमोन बांसिन गेलेनायाथ' गेलेनायखौ माबायाखै लोगोफोरजों थाङोमोन आरो बिथिं बे समाव जेब्ला माने बे गेलेना फैबाय न' समाव बेबायदि मा अख्राफोर खालामोमोन नामा जायखौ जों अख्रा होननानै बुङो बिदि खालामोमोन नामा बिदिथ' नङामोन बारा एसे नुवामोन आरो नुनायाथ' मोजांमोन आरो गामिनि न'खरसेनि जिहेतु नुसुंआव दोङो नोंथाङा बेबायदि दिनै प्रस्पेरिटिनि बेबायदि गोग्गानायाव गोसोखौ माबायदि मोनो गामिनि एसे जोङो गामिनि जानानै गिबियावनो नोंथांमोनखौ हामबायदों आरो साफ्रोम रादाब नायगिरि बिथांमोनखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरदों मानोथो होनबा जोंनि गामिनिफ्रायनो सासे नायल' जाल' जाय फंबाया हायद्राबादाव थानाय सेन्ट्रेल इउनिभारसिटिनिफ्राय PhD कमप्लिट खालामनानै फैनो हाबाय आरो बिथांनि देरहासारनायाव जोङो गामिनि जानानै जोङो गोबां गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे गोजोननायखौ बिथांमोननि न'खर आरो बिथां फंबायनि जिबनाव जोङो गामिनि जानानै गाहाम हामग्लायनायखौ बावनाय थादों जों नुबाय गामियावबो गोबां उन जोलैफोर दङ नाथाय दिनै प्रस्पेर बायदि हयथ' गोबाङानो जानो हाया नङा होमबा खिन्थु अब्लाबो गामिनि थासारिखौ मोजां खालामनायाव मा होनना खावलायगोन दिनै जिहेतु नोंथाङाबो बिहोमा दं बेनि बेलायाव बिथां फंबाय प्रस्पेराव देरहानायनि जिथुनिखि जोंनि गेजेराव गोजोननाय बे गोजोननायनि गेजेरजोंनो फैबाय थानाय जोंनि गामिनि बा जोंनि ओनसोलनि फंबाय बिनानाव उन्दै गथ'फोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जायफोरा दायो फरायगासिनो दङ गावनि थांखिखौ लानानै जुदि मोजाङै फरायलाङोब्ला बे गावनि थांखिखौ मोनहैनो हागोन आरो बेजोंनो लोगोसेनो जोङो मोनथिखागौ फंबाय प्रस्पेर बिथाङा बर' मिडियामजों फरायनानै गोजौ थाखोआव सहैनो हादों नाथायबा दानि गथ'फोरा मिडियामखौ लानानै माखासे बिदि माने लोरबांथिखौ दिन्थियो नाथायबा जोङो दायो एग्जाम्पल हिसाबै जोङो मोननो हाबाय बर' मिडियामजों फरायोब्लाबो बा गुबुन मिडियामजों फरायोब्लाबो गावनि थांखियाव जुदि नोजोर होनानै बियो फरायोब्ला गावनि थांखिखौ मोनहैनो हायो आं बेखौनो फैबाय थानाय उन जेनेरेसननि जायफोर फरायसाफोर फरायसुलिफोर बिथांमोनखौ आङो बुंनाय थादों